हेलो लोगोफोर आंनि फुंखाजिरि इउटिउब चेनेलाव नोंथांमोन गासैखौबो बरायनाय थाहैबाय। सानफ्रोमबो नोंथांमोननि सिगाङाव गोजाम बर' एलबाम आरो बर' सावथुन मेथाइ लाबोबाय थायोमोन। दिनै मेथाइ सुरु खालामनायनि सिगां नोंथांमोननि सिगाङाव आं मोननैसो प्रडाक्ट शेयार खालामनो नागिरदों। प्रफेसनेल इउटिउबारजों लोगोसे बिगिनार इउटिउबारफोरनि थाखाय मोजां मोननैसो प्रडाक्ट आं लानानै फैदों। नोंथांमोना जाहाथे भिडिअखौ स्किप खालामाजासे मोजाङै नायलाङो। फट' बिदिबा भिडिअखौ जागायलाङो। DJI OM 5 3 एक्सिस गिम्बल लोगोफोर जोबोद मोजां बेस्ट क्वालिटी ब्लगिं शर्ट भिडिअ लाइभ स्ट्रिम बायदिनि थाखाय जोबोद मोजां। थाइसेयावनो दोननानै गोबां खामानि मावनो हायो। नोंथांमोननो जुदि नांगौ जादोंब्ला डिसक्रिपशनाव लिंक होनानै दोनदों, थांनानै नायहैदो। लोगोसे नांगौब्ला अर्डार खालामखादो। फुदो लोगोफोर गोजाम मेथाइबाबो दसे खोनासंलायदो। से bunyi lapan mai ampun ai mai dei sungai dawa ni hama surai surai to bai bayan nei nang thong ta nei da mata panas berhilangan kemsi sekalian hadir beban mata panas berhilangan kemsi sekalian hadir beban lama antai Sama berkolam lama andai sama berkolam sekarang hari supaya sisai lebih berkembang datang ramai-ramai angkut naik bayi sungai rawa Neneni hama surai-surai Tupai bayang naik beda Nena
नोंखौ दासि लांगोनानि बिफां सायायाव बारलांनो हानाय नङा नैबे गाथोनखौ आं बारलांनो हानाय नङा नैबे गाथोनखौ आं दोहराय दै बानानि लांफैदों आंखौ बिमा लानानै दोहराय दै बानानि लांफैदों आंखौ बिमा लानानै जोंनि फंसे बिबुंथि जाखांबोयो रोमै रोमै आंखौ बुंनाय बै रैसुमै रावा जोंनि हामा सुरै सुरै सफैबाय आं नैबे गाथोनाव नोंखौ थांनानै दानै लामा आन्दायनानै नोंखौ थांनानै दानै लामा आन्दायनानै नोंनि गोसोनि खोथा बिमाया आंनाव मेगननि नोजोराव आखिना नोंनि आन्दोआ नोंनिफ्राय फिननाय मोनैया गाबफैना नोंनि आन्दोआ नोंनिफ्राय फिननाय मोनैया नोंनि गोसोनि खोथा बिबाया आंनाव मेगननि नोजोराव Konggi dunia, komani komo nerhara. Dekatna konggi dunia, komani komo nerhara. Ani sena, nembudi. Mujapia sakatnya angkira nembudi mujapia sakatnya gosuku pejene mujapia nemi geseni kata ibadah menang neboni negara Kemayu
गोसोथार बिबानां नोंनाव मेगननि नोजोराव गाबदों नोंनि आन्दोआव नोंनिफ्राय फिननाय मोनैया गाबदों नोंनि आन्दोआव नोंनिफ्राय फिननाय मोनैया Presenting Digitech DRL 18HC Professional 18-inch Big LED ring light. The box includes ring light body, smartphone mount, hot shoe mount, light stand and carry bag. Hello guys, thank you for watching.